आरबि बसुमतारी दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। दिनैथ' इलेक्सननि रिजाल्ट मोनगोन लोगोफोर, होमबा जायखिया सोर देरहायो नङा होमबा, जिखुनु मोनसे पार्टिया देरहाबानोथ' जाबाय नङा होमबा। दा बे देरहानाय जेननायखौ लानानै गावजों गाव दावराव दावसि, गावजों गाव नांलाय खमलाय, हारिजों हारि बुलाय सोलाय, दा बेफोरबायदि जा लोगोफोर। दा जिखुनु मोनसे पार्टियाथ' देरहाखागोन, देरहानायाथ' नङा होमबा। दा बेफोरखौ लानानै माने नांलाय खमलाय जानो नाङा आरोना लोगोफोर। दा बेजों लोगोसे लोगोफोर दिनै आरबि बसुमतारीया मा भिडिअ लाबोदों नोंथांमोना खोनासं। आरबि बसुमतारीया खर' गाज्रि जाबाय, जानला मोनला भिडिअ लाबोयो, माथा फाग्ला। दा बेफोरबायदि कमेन्ट लिरनानै दिनै साथाम बा साब्रै माखासे मानसिफ्रा आंखौहाय माने कमेन्टआव बुंहरदों आरोना लोगोफोर। दिनै मोजां भिडिअ लाबोनो रोङा बियो, मोजां कन्टेन्ट लाबोनो रोंला, खर' गाज्रि जाबाय, मेलेमा थिग गैला। दा बेफोरबायदि माने कमेन्ट लिरनायखौ नुनानै दिनैहाय नैबे आरबि बसुमतारीया दुखु मोनदों लोगोफोर। आरबि बसुमतारीया लोगोफोर बै समाव माबायदिमोन आंनि पेजआव हाबनानै नाय, दा नैबे समाव माबायदिमोन। बै समाव नैबे आरबि बसुमतारीया मोजां कन्टेन्टखौनो लाबोयोमोन लोगोफोर, नाथाय रावबो लाइक खालामग्रा गैया, कमेन्टबो खालामग्रा गैया, शेयार खालामग्रा गैया लोगोफोर। दा जायनि जाहोनाव आरबि बसुमतारीया दिनै नैबेफोरबायदि भिडिअ खालामनो गोनां जादों। नंगौ लोगोफोर, दानि नैबे समाव दिनै मोजां भिडिअ होयोबा रावबो नायग्रा गैया। जाय मानसिया गाजा भिडिअ माने एक्टिं खालामगोन, गाजा भिडिअ आपल'ड होगोन, दा नैबेफोरबायदिखौसो शेयार खालामग्रा, लाइक खालामग्रा, कमेन्ट खालामग्रा ओंखारबाय लोगोफोर। आरबि बसुमतारीया नाथाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ मोजां मोनामोन। गाज्रि भिडिअ होबानो माने रागाजोंनो ओंखारोमोन आरोना लोगोफोर। दिनैहाय फल'वारानो बाराया, भिउसबो फैया, लाइकबो खालामग्रा गैया, कमेन्टबो खालामग्रा गैया। दिनै नैबेफोरबायदि भिडिअखौ आंबो नोजोर होनो गोनां जादों लोगोफोर। नायथावै जाथावै माखासे गाज्रि कमेन्ट हरदों। दा बे जाय बेफोरबायदि नायथावै जाथावै कमेन्ट हरदों बिसोरनि सायाव आङो बुंहरो, माने नोंथांमोना जुदि नायनो बादोंबा, नोंथांमोना जुदि असमान मोनदोंबा माने दा नाय, आं होनखायो नायनो नाङा। जुदि नोंथाङा एसेबां माने भेलुलेस मोनदोंबा आंनि भिडिअखौ नायनो नाङा। आंनि भिडिअ माबायदि नायथावै भिडिअ बेयो बांसिन गाज्रिसिन थाफ्लि सोमावनाय, फेन्दा सोमावनाय, बिखा ओरै नुहां नुहां खालामनाय मेरला दं माथो। आंनियालाय मा गाज्रि भिडिअ? नोंथांमोना आंनिखौ माबायदि मोन्दों भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम। गाज्रि भिडिअ दं नामा आंनि भिडिअआवहाय? बे हिन्जावफोरनि ओरै सोमावलाबायनाय, फेन्दा सोमावनाय बेफोरखौसो नोंसोर नायो, बेफोरसो मोजां भिडिअआ नङा होमबा। बेफोरबायदिखौसो शेयार खालामग्रा थायो, लाइक खालामग्रा थायो, कमेन्ट खालामग्रा थायो। आंनिलाय मा बेसेबां गाज्रि भिडिअ? बेखायनो खावलायो लोगोफोर, नोंथांमोना एसेबां माने जुदि गाज्रि भिडिअ सानदोंबा, गाज्रि भिडिअ माने नायनो बादोंबा, आंनि भिडिअआथ' एसेबां मा गाज्रि भिडिअ, बेनिफ्राय बांसिन गाज्रि भिडिअ दं, बेखौ नायबानो जाबाय लोगोफोर। बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।